लोगोफोरखौ दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आरो मोजाङैनो थाबाय थानो हाथों जोङो दिनै मानास र'डआव दंफैयो माने मानासाव हाबहैथाराखै ओरैहाय रानी गाथोनाव दंफैयो जोङो माने पिकनिक जाफैदों जायगाया ओरैबायदि मोजां बेरायनो ओरैबायदि बैग्रि बागान दङ दै स्राय स्राय बोहैबोनो ओरै मानास सेर सेर लोगोफोर जोंना दासो ओंखामा संगासिनो दाबो मोनथ'वाखै ओरै बास गंसे फैदों जोङो ओमफ्राय ओरै गारि फिसा फिसा दङ मेल्लानो ओरै माखासे ओरै साहाजों बेरायहैदों लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर दिनैसो गोदान बाव अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम एसेनोसै लोगोफोर बाय बाय